हेलो फ्रेंड्स बरायबाय बडा जुबिनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ स' बोरै सिलेक्शन खालामखो WCD आव एबा फाइनाल लिस्ट ओंखारबाय दा WCD मिशन बादसालायाव बेसेबां दरमाहा मोननाय जायो आरो माबादि कन्डिशनाव साख्रि मोनो बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों आरो लोगोसे आं मोनबाय आं मानो जइन जाला बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों स' बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब जोबोर इन्टारेस्टिं जागोन प्लास नोंथांमोना एडिआरइ एग्जाम आसाम पुलिसाव नोंथांमोना जोबोर हेल्पफुल जागोन माबोरै बायबा टेस्ट लादोंमोन एबा लायो स' बेनि सायाव नोंथांमोना कभार खालामनायखौ मोननो हागोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा बेयाव जोङो WCD नि माखासे डिटेल्सखौ नायगोन कनसेप्ट क्लियार जागोन प्लास जोङो अफिशियेल डिटेल्सआव थांग्रोनो फार्स्टआवनो रिजाल्ट शीटआव जे नोंथांमोना थाबनो साख्रि मोननोबा मिशन बादसालिया एबा मिशन शक्ति एबा नोंथांमोना WCD आव एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन आरो स' बेखायनो जों फैग्रोबाय अफिशियेल साइट दा जाय नोंथांमोना WCD आव थांनाय 12 जुनावहाय एग्जाम होदोंमोन दा बिनि रिजाल्टआ होबाय वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट WCD कन्ट्रल रुमाव जाय नोंथांमोना गुवाहाटीआव इन्टारभिउ हैदोंमोन एग्जाम लिरदोंमोन PI होदोंमोन एबा अरेल टेस्ट होदोंमोन दा बिनि रिजाल्टआ होबाय स' लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायग्रोगोन जे नोंथांमोना बबे सेक्टरनिफ्राय बेयाव साख्रि मोननो हायो आरो बोरै मोननो हायो स' बेसेबां बेतन मोनगोन बेसेबां नोंथांमोना मावनो मोनगोन बिनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोनजों फार्स्टआव जोङो कनसेप्ट क्लियार खालामसै स' बेखायनो जोङो WCD बेयाव टाइप खालामबाय बेनिफ्राय मिन्थिबाय जे मिनिस्ट्रि अफ वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट बे जाबाय मोनसे सेन्ट्रेलनि माखासे नोंथांमोना मोनदों डिपार्टमेन्ट बेनो जाबाय मिनिस्ट्रि लेभेलनि स' बिनि गेजेराव स्टेटआव रानना हरो जे नोंथांमोना ससियेल वेलफेयारजोंहाय एबा नोंथांमोना वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टजोंहाय खामानि मावनो हायो स' बेखायनो नोंथांमोना ससियेल वेलफेयाराव गोबांथार स्किम फैनाय खोनायो प्लास नोंथांमोना बेनो जाबाय प्रजेक्ट फैनाय खोनायो आरो लोगोसे मिशन फैनाय खोनायो दा बिनिनो मोनसे नोंथांमोना मोनदों मिशन बादसालिया दा आसामनि हेडक्वार्टार होनोबा डाइरेक्टरेट अफिसा जाबाय ससियेल वेलफेयार अफिसा गुवाहाटीआव दङ बेलटलायाव दा बेयावनो इन्टारभिउआ जागोन आरो बेयावनो गोबांथार मिशन दङ एबा नोंथांमोना स्किम मोनदों आरो प्रजेक्ट मोनदों स' बिनि गेजेराव नोंथांमोना साख्रि मोननो हायो आरो दा बेयाव जाय नोंथांमोना दाखालि बावै एप्लाइ खालामदोंमोन मिशन शक्तियाव एबा नोंथांमोना गुबुन गुबुन स्किमाव प्रजेक्टआव खालामदोंमोन दा बिनि एग्जामा जाथ'वाखै WCD नि आन्डाराव आरो जेब्ला जायो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन दा एडमिटआ फैथ'वाखै थाबैनो फैजासिगोन आरो बेयाव नोंथांमोना इन्टारभिउखौ बोरै होनांगौ होनोब्ला स' माबादि लायो बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना लाना फैदों दा बेबादिनो बादसालिया बेनिफ्राय मिशन नोंथांमोननि फसान बा नोंथांमोननि वान स्टप सेन्टार दा बेयाव गोबांथार माने खामानि जायो आरो दा बे मोनसे WCD मोनसे आमब्रेला बिनि आन्डारावहाय गोबांथार माने मिशन दङ स' बिनि गेजेराव साख्रि ओंखारबाय थायो आरो जेब्ला CDPO नि एडमिटआ फैगोन नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन स' बेनिफ्राय जों दायो रिजाल्टखौ नायनोसै आरो बोरै इन्टारभिउ जादोंमोन बोरै लागोन आरो नेक्स्टआव बोरै लायो बिनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन दा जों रिजाल्ट शीटखौ जोङो नायनोसै बेयाव सार्च खालामबाय आं डाइरेक्ट क्लिक खालामबाय अफिसियेल लिंकआ दं डिसक्रिप्शनाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो स' नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ मोननो हागोन आरो स' बेयाव माबादि इन्टारभिउ लागोन एबा लादोंमोन बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय लिस्ट अफ सिलेक्टेड केन्डिडेट्स ओंखारदों बेनो जाबाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन नाथाय एग्जाम खालिनो दा गासैबो माने डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनानै अके मोननाय लोगो लोगो नोंथांमोनखौ खालामदोंमोन बेनो जाबाय एग्जाम बिनिफ्राय नोंथांमोनखौ भाइभा टेस्ट लादोंमोन दा फार्स्ट टेस्टआव एग्जाम जागोन ससेल' एग्जाम जायो बारा गोलाव नङा एग्जामा सर्ट प्रसेसआव बेनिफ्राय नेक्स्टआव स' बेयाव PI लागोन एबा नोंथांमोनखौ इन्टारभिउ लानाय जागोन पार्सनेलि दा बेनिफ्राय गोबांथार बेयाव डिस्ट्रिक्ट दङ नोंथांमोना जायफ्रा सेलेक्ट जाबाय कमेन्ट्स खालामबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननिया बे जाबाय कन्ट्रेक्चुवेल जब जागोन नोंथांमोना अके दा सर्ट प्रसेसआव साख्रि मोनो एग्जाम बेनिफ्राय लोगो लोगो नोंथांमोननि अरेल टेस्ट दा बेयाव जायफ्रा मोजां पारफरमेन्स होनो हायो एक्सपिरियेन्स दङ बा गैयाबाबो जायखिजाया नोंथांमोना बेयाव साख्रि मोनगोन क्वालिफिकेसन गोरोबनाय लोगो लोगो स' बेयाव गोबांथार डिस्ट्रिक्ट दङ बेखौ नोंथांमोना नायदो दा बेनिफ्राय जोङो दानिया नायनोसै माखासे डिटेल्सखौ स' बिनिफ्राय बेयाव इन्टारभिउआव आंबो एटेन्ड खालामदोंमन मानोना सम मोनदोंमोन प्लास गोबावथार जाबायमोन इन्टारभिउ हैया एग्जाम हैया दा बेखौनो एसे एक्टिभ खालामनानै एग्जाम गयदोंमोन आरो बे पस्टआ दङमोन तामुलपुराव स' फाइनालि नाम्बार 5आव बेयाव आंनि लिस्टआ दङ बेयाव क्वालिफाइड जाबाय सुपारभाइजार पस्टआव एबा साख्रि बेयाव मेरिट लिस्टआ फैबाय स' बिनिफ्राय दायो बाथ्रा जाबाय बेयाव नोंथांमोना मोनदों जे गोबांथार स्टुडेन्टस मोनबाय केन्डिडेट्स मोनबाय नाथाय बर'फ्रा सासेल' बेनो जाबाय बेयाव आंनि लिस्टआ दङ स' बिनिफ्राय पस्टआ बेबादि नोंथांमोना मोनदों जे बे पस्टआ गासै 3 दङमोन सुपारभाइजार पस्टआव दा गैयाब्लाबो केन्डिडेट्सआ गासै 50नि बारा दंमोन अके बेयाव बर'फ्राबो गोबां दंमोन जानो हागौ नोंथांमोना वेटिं लिस्टआव दङ जायफ्रानोखि एग्जामाव एटेन्ड जादोंमोन गासै 50नि बारा जादोंमोन देन जायफ्रानोखि बर'फ्रा बेयाव एग्जाम होदोंमोन नोंथांमोना एसे खबर ला किजानि नोंथांमोना वेटिं लिस्टआव दङ दा बाथ्रा जाबाय बेयाव लकेसना तामुलपुर डिस्ट्रिक्टआव नाथाय आंनिया जाबाय हम टाउना अदालगुरि देन बेयाव आं ओरैबायदि सानबाय दायो आं हमना ला गुबुन जबाव मावगासिनो दंखायो जेरावहाय आंनि
आंनि माखासे प्रफाइला बेयाव गोरोबनाय नङा स' बेखायनो आं बेयाव थांगोन थाङा स' 99% बेयाव आं थाङा बादि कन्डिसन जाना दङ नोंथांमोना जायफ्रा वेटिं लिस्टआव दं बायदि नोंथांमोना एसे खबर ला जाहाथे आं थाङाबा नोंथांमोना बेयाव जाहाथे मोननो हायो आरो अके बे जाबाय जोंनि बर' हारिया जाहाथे मोननो हायो स' बिनिफ्राय नोंथांमोननिया बेयाव इन्टारभिउ ओरैबायदि नोंथांमोननि भाइभा टेस्टआ मोजां जानांगोन प्लास एग्जामा मोजां जानांगोन बेखौ मार्क्सखौ लादों प्लास प्रिभियास एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना बेयाव चान्सखौहाय बांसिन मोननाय बेबादि आं बेयाव एक्सपिरियेन्सखौ मोनदों आरो दा नोंथांमोना गोबां मिशन खोनायो बेनो जाबाय NHM बे जाबाय हेल्थआव खामानि मावो एन्ड सेकेन्ड एग्जाम्पल बेनो जाबाय NRLM एबा नोंथांमोना लाइभलिहुड मिशन एन्ड नेक्स्टआव थिग बेबादिनो मिशन बात्सालिया मिशन शक्ति बा गोबां रोखोमनि साख्रि दङ जेराव मिनिस्ट्रि लेभेलनिफ्राय बा नोंथांमोना सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय बेयाव मोननो हायो माखासे प्रजेक्ट एबा नोंथांमोननि मिशनाव स' बेयाव एंगेजमेन्ट जानानै थानो हायो नोंथांमोना मावबाय थानो मोनगोन जेसेबांनो प्रजेक्टआ थागोन एसेबांनो नोंथांमोना बेयाव मावबाय थानो मोनगोन बेबादि मोनसे फिक्स लिरनाय गैया 1 year 2 year होननानै नाथाय नोंथांमोना मावलांबाय थानो मोननायनि चान्सआ दङ आरो लोगोसे समजों लोगोसे बारायलांबाय थायो नोंथांमोना जायफ्रा मोनदों मावबानो जाबाय जोबोर मोजां साख्रि स' नोंथांमोना जायफ्रा गोदान फ्रेश केन्डिडेट नोंथांमोना मावबानो जाबाय नोंथांमोना दा बिनि सायाव गोबां सोंगोन बिनि दरमाहा बेथना बेसेबां जायो स' आंनि रिसार्च खालामनायाव मोनदांनायाव बेनो जाबाय बे पस्टआव सुपारभाइजाराव स' नोंथांमोना 18निफ्राय 20नि खाथियाव मोनगोन एन्ड बेनिफ्राय केस वर्काराव 14निफ्राय 15नि खाथियाव मोनगोन बेनिफ्राय काउन्सिलराव 18निफ्राय 20 बेनिफ्राय प्रजेक्ट कर्डिनेटराव 25निफ्राय 28नि गेजेराव नोंथांमोना मोनगोन स' बेयाव आंनि लिस्टआ दङ स' बेयाव आं 99%आ थाङै कन्डिसन दङ मानोना आं गुबुन जब दंखायो बेनिफ्राय बे साख्रिया मोजां नङा नामा स' नोंथांमोना जोबोर मोजां साख्रि जायनोखि गोदान स्टुडेन्टस बा गोदान केन्डिडेट्स नोंथांमोना फ्रेश बा बेयाव जोबोर मोजां एक्सपिरियेन्स मोननो हागोन ससियेल जब नोंथांमोना मोननो हागोन समाजनि खामानि मावनो हागोन प्लास नोंथांमोना गोबां सोलोंनो मोनगोन आरो मोजां साख्रि नोंथांमोना बेयाव एंगेजमेन्ट जानानै थाबानो जाबाय दा बेयाव आं थाङैनि कन्डिसना जाबाय जे आं जेराव दायो ग्रेड 3आव मावगासिनो दङ स' बेयाव माखासे दान बान्थाया बारा प्लास नोंथांमोननि हमना ला नैबे एसे खम जागोन लोगोसे आंखौ कम्पेयार खालामबा स' बिनिफ्राय नोंथांमोना गोसो होना मावबानो जाबाय जायफ्रा मोनदों एन्ड नेक्स्ट लेभेलाव जेब्ला बिनि सायाव भेकेन्सि फैगोन नोंथांमोना आपडेटखौ मोनबावगोन आरो लोगोसे बिनि सायाव गासैबो डिटेल्सखौ कनसेप्टखौ नोंथांमोना मोनलांबाय थागोन